नै लोगोफोर नैबायदि कुइसना कम्पिटिटिभ आनजादफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट कुइसन आरोखि स' बेखौ रोंथारनांगौ आरो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेनि एन्सारखौ माबोरै दिहुनो बेखौ दिन्थिनो नाजागोन सोंथिया जाहैबाय इफ इट इज वेडनेसडे अन 1 January 2025 what day of the week will it be on 1 March 2026 माने 1 जानुवारि 2025 खालि बुधबार जायोब्ला 1 मार्च 2026 खालि मा बार जागोन बेबायदि सोंदों बेबायदि सोङोब्ला थख' नैबायदि लिरख'ना लादो ओमफ्राय एन्सारखौ जों दिहुननो नाजागोन माने 1 जानुवारि 2025 खालि बुधबार जायोब्ला 1 मार्च 2026 खालि मा बार जागोन बेबायदि अक्ट'आ समान जायोब्ला बेयाव जेबो खालामनो लागा थाया ओमफ्राय नैबे मासखौ बेयाव लिरदो दानखौ बेयाव लिरदो माने जानुवारिनिफ्राय मार्चसिम जानुवारि फेब्रुवारि मार्च ओमफ्राय मार्चखौ दानदो नैबे सिंनि मोनसे दानखौ दानबाय मार्चखौ ओमफ्राय जानुवारियाव बेसेबां सान थायो 31खौ 7 रानोब्ला बेसेबां आद्रा थायो नैबेखौ बेयाव लिरदो ओमफ्राय फेब्रुवारियाव 2 सान थायो 2 सानखौ 7 रानोब्ला आद्रा बेसेबां थायो आद्रा मोनसेबो थाया माने लाथिख' बेबायदि ओमफ्राय नैबे मोननै बोसोरनि बाथ्रा लिरनाय दं 2025 आरो 2026 बे मोननै बोसोरखौ बेयाव लिरदो 2025 आरो 2026 ओमफ्राय नैबे गाहायनि मोनसे बोसोरखौ दाननानै होदो ओमफ्राय नैबे 2025 मोनसेल' बोसोर थाहैबाय नालाय बेनिखायनो बेयाव से लिर ओमफ्राय नै मोननै मोनथाम बोसोर थानायमोनब्ला मोनफ्रोमबो बोसोरनि एगेन्स्टआव से लिरलांगौमोन लिभियार नङाब्ला लिभियाराव 2 लिरनांगौ ओमफ्राय दाना जों बेखौ सानदो नैबे 3 नैबे लाथिख' ओमफ्राय नैबे 1 गासै बेसेबां जाखो गासै 4 जाबाय अब्ला नैबे बारनि लोगोआव 4 दाजाबनानै होदो माने बुधबार बा बिस्थिबार शुक्रबार सुनिबार देवबार माने नैबेयाव रबिबार एबा देवबार एबा सानडे जागोन आरोखि माने जुदि 1 जानुवारि 2025 खालि बुधबार जायोब्ला 1 मार्च 2026 खालि सानडे एबा रबिबार एबा देवबार जागोन आरोखि स' बुजिबाय जानांगौ बुजि मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव लिर नोंथांनो आङो आरोबाव गुबुन गुबुन रोखोमनि बेनि सायावनो बे आयदानि सायावनो कुइसन लाबोगोन आरो नोंथांमोनखौ रोंहोनो नाजागोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट